खारैजों गुमा गोथावा जि दामायो 이제 가시다 문제. 니랑 말아봐 란치래. 가게 되겠나? 이시방, 뭐 없구나. 또 시작하. फुल बिबार नायनि फुल बिबार हनै फुल बिबार बायनो फैदों
फुल बिबारनि दामाबो आयौ जि दाम गोसाखा दामानो बाराथार आंना फुलानो बाहाय माखासे ओमफ्रायो बेहायबो माखासे लानांबायसो नै सिगाङावबो माखासे जा बुरजा दानि आंना सफैजोब्बाय जा बुरजा बेबायदिया 15था ओमफ्राय नैबे माबा फुलनोहाय आयौ माथो राननायसो नामा नैबेहा बिफाङा फिसासो जाबाय नै बिफाङानो नैबेहा स्टार्ट फुलनो बेहा गायसै दिनै ओमफ्रायो ओंखाम गोरलैनि माइरं गोरलै बेहा माइसालि मोनसे ओमफ्राय मोनसेया जोसा बानलु बोरदोन गुमा गोथाव मैथा गोजा आंनि बेग बेनो दिनैना बाजारा आंना दायो न'आव सफैबाय आङो आरोबाव नै खामानिया जानोसैलाय आङो 3 days माने सानथाम लिभ लादों आङो माने डिउटियाव थाङा होननानै ओमफ्राय सानसेबो रेस्ट गैया दाख्लि फार्स्ट खालिबो न' लुबाय मैयाबो हाबानि ड्रेस बानायनाय मा बानायनाय बिदिजों दिन थांबाय आरो फुल माबा हा सालिबाय मा सालिबाय ओमफ्राय आरो नै दिनैबो बिसिबांबा बुरजा फुलि लाबोखाबाय आरो मोनाबिलियाव ओंखाम जागोन संनाय खावनाय आरो जि मेंगोन खामानि आरो जोंना मोनसेल' खामानियाव थाजाया नै बेखौ मावदोंबाबो दस्रा सोरबा फैदेरबाथाय जिरायनानै थाफादोलाय रायलायफादोलाय न'आव मानसि गैया नालायथो खम नालायथो बेबायदिनो जायो ओमफ्राय जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दाउआथ' सिथारखांखाबाय दाउआ माने मासेथार नङा सासे मानसि आदि होफैनायसोमोन ओमफ्राय जानोसै होननायखाय सिथारबाय आरो ओमफ्राय दा बिस्रानो माखासे हरबायनो ओमफ्राय जोंहा न'आव माखासे लाखिबाय हनै गन्द्राय गोदानावसो गोदालायदों दिनै ओमफ्राय आंथ' बाजाराव थांनानै नुवासै ओमफ्राय भिडिअखौ बयबो नायनो मोजां मोनोब्ला आंनिखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै बोरैबा खानायानो बोरैबा जाजोब्बाय आंना ओमफ्रायो दायो दख'ना गानखांबाय आङो दख'ना गानखांबाय ओमफ्राय दा न' आरि बिराद सिबस्रांनांगौ दं सुस्रांनांगौ दङ ओमफ्राय एसे फुजाबो होगोन नालायथो बेखायनो माबाखानोसै न'फोरखौ एसे सुस्रांसै मास्रांसै खालामसै ओमफ्रायसो दाहाय दसे एसे सान्दुंबा बारग'बासो बिबारखौ गायगोन नङाबाथ' दानो गायोबा रानगोन ना बेखायनो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय लाफा खाहैनो नागिरदों दा न' सिबखांनानै लाफा खाहैनोसै बिमायाबो गाइखेर हैग्रोसैनो गाइखेर जगालि गाइखेर दंना जोंहा गाइखेर हैग्रोसै ओमफ्राय लासैनो मावबाय थानोसै बाथि आरि आरामसे जेवारि सावनोसै
जि मेंबाय आङो खामानियानो दाबो जोबा दायो नै मैगं खानो फैबावबायसो माबा खरला माबा माबि भाजा एवनो बिमाया होगोरबाय नै फुजाखौ आंहा दाहायसो होनाय जासिगोन खामानियानो दाबो जोबा लाफाखौ गोबाबसो जागोनहाय दाहाय मोनायावसो जागोन बेदरा दा मिरामिससो जानोसै नागिरबावबाय नै खख्लिं फिथाइ बेगर खख्लिं बेगर होदेरसै एसेल' ना भाजाया बेखायनो रुनाय खारैजों बायदि नै गाबै थाबावबायसो नालाय एखेनो जाफै बेदराव जाफै बेदराव मिनिबाबो गायोबा गाबबाबो गैलाथाय जा खालार मोजां ओंखारगारबायहाय लाफाया संख्रि थख्रि होनसै मैथा बिलाइ गोरलै गोरलै गैया माबा जा साइज जाबाय खालारा माबा होनसै दै होनसै ना एसे एरबावो हरदो दै हरदो एसे नायगोना दैया मोनखाबाय जाबाय दाखासै मोनखाबायसो लाफा गोरलैया दा मोनजोबगोन आं जेरै जानो लुगैदों बिदिनो हिट जाबाय गोथांथांनो एसे दै जोबबावनांगौ थाव गैयै लाफा जि गोथावखा आब' काबिरिया लुगैसिगोन आब' काबिरि लुगैसिगोन नोङो नै जि आलाय सिलाय मोनो आं बे सिना दाना दोनना दोनहैबाय बेसर खर' लोबनांगौ बेजों